हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बिग आपडेट DHS एडमिट लिंकआ एक्टिव जाबाय नोंथांमोना दायो ग्रेड 4 एग्जामनि थाखाय एडमिट डाउनलोड खालामनो हासिगोन आरो बे आनजादा जागोन 19 जुनाव टाइमा जाबाय 11 AM निफ्राय आरो बेयाव स्टेप बाय स्टेप एडमिट डाउनलोड खालामनाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो थालाङै बायदि एग्जामखौ होनो मोननाय बायदि बेनो जाबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलखौ नोंथांमोना फलो खालाम जाहाथे गोदान आपडेट मोननो हायो दा ग्रेड 4 नि एडमिटआ रिलिज खालामबाय नोंथांमोना दायो थांनांगोन अफिशियेल साइटआव आं डाइरेक्ट नोंथांमोननि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होदों डाइरेक्ट फैनानै नोंथांमोना बे लिंकआव थुनाय लोगो लोगो एडमिट डाउनलोड खालामनो हानायनि अपसनखौ नोंथांमोना मोनगोन डाइरेक्ट डिसक्रिप्शनाव थांनानै लिंकआव थुनाय लोगो लोगोनो एप्लिकेशन नाम्बार बिनिफ्राय पासवर्ड होनानै लगइन खालामनानै एडमिट डाउनलोड खालामनो हागोन दा बिदिब्ला नाय जों बेयाव मोनसे अपशन मोनो आरो एडमिट कार्ड ग्रेड 4 नि जों बेयाव क्लिक खालामनांगोन एडमिट कार्ड फर ग्रेड 4 पोस्टआव जों क्लिक खालामदो बिनिफ्राय जोंहा एप्लिकेशन नाम्बारखौ होनांगोन जेब्ला नोंथांमोना अनलाइन खालामदोंमोन दा बिनि आईडी नाम्बारखौ होनांगोन बिनिफ्राय पासवर्ड नोंथांमोना जि होदोंमोन बेखौ होनानै लगइन खालामनाय लोगो लोगो एडमिटआ श' जागोन बिनिफ्राय डाउनलोड खालामना लानो हागोन प्रिन्टबो खालामना लानो हागोन दा आईडी गोमादोंब्ला लगइनआव क्लिक खालाम बेवहाय क्लिक खालामनानै एप्लिकेशन नाम्बारखौ होबावदो बेनिफ्राय पासवर्ड होनानै नोंथांमोना मा खालामनांगौ बेबायदि हायोमोन बाट नोंथांमोना फरगटआव होनांगोन थ' फरगटआव होनाय लोगो लोगो मबाइल नाम्बार बार्थडे होनानै रिट्राइभ खालाम आं बेखौ सिगांनि भिडिअ नोंथांमोननो खिथाबाय थाखादोंमोन जाहाथे नोंथांमोना नायफिनब्ला मिथिगोन रिट्राइभ खालामबा मा नोंनि मबाइल नाम्बाराव मेसेज थांगोन आरो मेसेजावनो आईडीखौ मोनफिनगोन दा जों एडमिट कार्डआव क्लिक खालामफिनबाय बेनिफ्राय दानिया आङो बेयाव एडमिट कार्ड डाउनलोड खालामसै दा बेखायनो नोंथांमोना गावनि आईडीखौ होनानै पासवर्ड होनानै लगइन खालाम होमबानो एडमिटआ डाउनलोड जागोन दा बिदिब्ला आं बेयाव लगइन खालामसै आईडीखौ होबाय आरो बेयाव लगइन खालामनाय लोगो लोगो स' नोंथांमोना नै एडमिटआ बेयाव डाउनलोड जासिगोन बा नोंथांमोना श' जासिगोन आरो बिनिफ्राय PDF फाइलबो खालामनो हायो लोगोसे प्रिन्टबो खालामनो हागोन बा नोंथांमोना मेलाव दोनना लायोबा मोजां जायो दा बेयाव जों गासैबो डिटेल्सखौ नायनोसै मा लांफानांगौ मा लांफानाङा दा गिबियावनो एग्जाम डेटआ 19 जुनाव टाइमा जाबाय 11 AM निफ्राय 12:30 सिम एबा 1.5 घन्टा 90 मिनिट्स एग्जाम जागोन एग्जाम सेन्टारा जाबाय उदालगुरिनि तेजपुर दा केन्द्रीय बिद्यालया स' नोंथांमोना गावनि एग्जाम सेन्टारखौ एडमिटआव मोनगोन दा नोंथांमोना एड्रेसखौ मोनदों लख्रा सनितपुर स' नोंथांमोना मिथिखागौ लख्राखौहाय जेरावनोखि आसाम राइफल माखासे रिलिज जाबाय थायोमोन बे लाइनथिंहाय थ' बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना जि पस्ट एप्लाइ खालामदों गासैबो डिटेल्सआ नोंथांमोननिया एडमिटआवनो थाजोबगोन जेरै बेवहाय दङ DMनि आन्दारावहाय एनिमेल एटेन्डेन्ट दङ बा एनिमेल किपार दङ सकिदार दङ ग्रेड 4 दङ बिनिफ्राय पियन दङ गोबां रोखोमनि दङ जि पस्टआव नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोन बेयावनो गासैबो श' जागोन थ' बिनिफ्राय एडमिट कार्डआव मा लांफानांगौ गासैबो डिटेल्सआ दङ बेखौ जों नायसै फैदो दानिया गाइडलाइन्सखौ दा नोंथांमोना एग्जाम सेन्टाराव सहैनांगोन रिपर्टिं टाइमाव सहैनांगोन जायखिजाया नोंथांमोना 1 घन्टानि सिगां सहैबानो जाबाय 19 जुनावहाय आरो टाइमा जाबाय मिथिखाबाय नोंथांमोना बेखौहाय स' बिनिफ्राय नोंथांमोना एग्जाम होयोब्ला जेबो TA मोनखाया बेखौथ' मिथिखागौ जास्ट नोंथांमोना थांनांगोन आरो लोगोसे लांफानांगौआ जाहैबाय नोंथांमोना कल लेटार एबा एडमिट कार्डखौ लांफाथारनांगोन बेजों लोगोसे एनि वान आईडी प्रुफ जेरै पेन कार्ड आधार कार्ड ड्राइभिं लाइसेन्स भटार कार्ड जि दङ मोनसे लांबानो जागोन बिनिफ्राय बि नाम्बाराव ब्लेक बल पेनजों नोंथांमोना लिरनांगोन अके नोंथांमोना अनलि ब्लेक इउज खालामनांगोन बेयाव गुबुनखौ नोंथांमोना ब्लु कालार बेयाव इउज खालामनो मोना गांनै कालारिं फट'कपि लांफानांगोन बेखौ नांथारगोन होनना बुंदों लांफाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना हाबनो मोनै दाजा लांफाथार बिनिफ्राय एडमिट कार्ड नोंथांमोना लांफाथार लोगोफोर बिनिफ्राय एडमिटआव फट'खौ सिथाबनांगोन स' बिनिफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखागौ टाइमा जाबाय नोंथांमोना 1.5 घन्टा गासै मार्क्सआ दङ गासै 100 बिनिफ्राय माल्टिपल चइस टाइप जागोन अफलाइन एग्जाम जायो इउनिभार्सिटियाव लिरनो मोनगोन गासै 50 कुइसन्स थागोन आरो मोनसे कुइसनावहाय 2 नाम्बार 2 नाम्बार मोननाय जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया थ' सिलेबासा जागोन GK इंलिश साइन्स आरो मेथ्स क्लास 8 फार्स्ट लेभेलनि क्लास 8 फार्स्ट लेभेलनि बेयाव इजि फैगोन थ' बिनिफ्राय नाम्बार 1 आव मोनसे बुंदों आरो जायफ्रानोखि मिनिमाम इडुकेसनेल क्वालिफिकेसन सार्टिफिकेट गैया बेवहाय बुंदों आरो बाट बेखौ नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया अके स' नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया जायखिजाया नोंथांमोना डिग्री पास HS पास 10 पास 8 पास एग्जामखौ हैबानो जाबाय उननिया उन जागोन सिलेक्सन प्रसेसा थ' बिनिसोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट DHS एडमिट कार्ड नोंथांमोननिया आरो बिनिफ्राय ग्रेड 3 माब्ला जागोन दासिमबो डेट ओंखाराखै दे स' नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों दासिमबो डेटआ ओंखाराखै स' नोंथांमोना ग्रेड 4 आव 19 जुनाव एग्जामखौ होग्रोदो आरो आंनिफ्राय गासैनिसिमबो नोंथांमोननिसिम अल द बेस्ट थाबाय जाहाथे एग्जामखौ मोजां होनानै फैयो